खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फैनानैबाव सासे बर' सुबुङा दुखुनांथावै जिउ खहा जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला सासे नगावनि कन्दली कमारपार गामिनि रुपज्योति खाख्लारिया नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुबुन रायजोआव गावनि 3 लोगोफोरजों जयै खामानि मावनो थाखाय थांदोंमोन। नाथाय गावनिनो सासे लोगोखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननानै गाव मुलि लायनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे ओंखारबोनाय समनिफ्रायनो गोमानानै दङमोन रुपज्योति खाख्लारिया। नाथाय बेनि उनाव रुपज्योति खाख्लारिखौ सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा बुथारनानै बिनि खर'खौ दानस'नानै गालांनाय थासारिनिफ्राय सोमोनांथावै बोखांनो हायो। बे जाथायखौ लानानै दायो रुपज्योति खाख्लारिनि नखराव दुखुनि साया साग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला रुपज्योति खाख्लारिया बिसिजों लोगोसे 2 फिसाजोफोरबो दङमोन। नाथाय दुखुनांथाव रांनि आंखालाव दाबो नखरनि सुबुंफोरा थैनाय रुपज्योतिनि साखाथियाव थांनो हायाखै होननानै खौरां मोननाय जादों। जोबथियाव सिमान लाबाय कंग्रेसनि एमपि गौरब गगैआ पाकिस्तानाव थांनायखौ। 2013 मायथाइयाव खनसे पाकिस्तानाव थांदोंमोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव राजि जादों एमपि गौरब गगैआ। गौरब गगै आरो बिनि बिसिया पाकिस्ताननि लिंक थानायखौ लानानै आसामजों लोगोसे हादोर नाङैनो गोख्रों दान्थे-बिदान्थे सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो गौरब गगैआ पाकिस्तानाव थांनाय आरो बिसिया पाकिस्तानाव साख्रि मावनायखौ सिमान लायो। खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बिनि बिसिया 2021 मायथाइयाव बोसोरसे सम पाकिस्तानाव दंमोन आरो पाकिस्ताननि मोनसे NGO खामानि मावदोंमोन होननानै फोरमायथिदों। 2015 मायथाइसिम बै NGO खामानि मावबोदोंमोन आरो 2013 मायथाइयाव खनसे पाकिस्तानाव थांदोंमोन। भारत सोरखारनि नेमखान्थिनि गेजेरजों पाकिस्तानाव थांदोंमोन होननानै फोरमायथिदों एमपि गौरब गगैआ। 30 नं गरेस्वर BTC बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि बिजेपि दोलोनि दैदेनगिरि मावथिफ्रा। रायजो आरो दोलोआ बिजाथि महरै फसङोब्ला बिसायख'थि गेलेनो थियारि जादों रान्थुवा बर'आ। तामुलपुर जिल्ला बिजेपि दोलोनि आफादगिरि रान्थुवा बर'आ दायो तामुलपुर जिल्लायाव बिजेपि दोलोनि गोख्रों खामानि मावगासिनो दङ। बे खामानि मावनायजों लोगोसे फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोआ बिजाथि फसङोब्ला बिजाथि महरै गसंनो थियारि जानायखौ फोरमायथिदों। जायनि थाखाय रान्थुवा बर'आ सानफ्रोमबो बिजेपि दोलोनि गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। गावखौनो सासे नंखाय पुलिस ड्रेस गाननानै पुलिसनि सिनायथि होनानै गुवाहाटी सोहोरनि सानमारियाव आखायाव सिखा एबा सुरि लानानै सासे सुबुंखौ रां दाबि खालामदोंमोन अनुपम हाथि बरुवा मुंनि सासे लाइमोना। बे जाथायखौ लानानै रां दाबि खालामजानाय सुबुङा थानायाव बिनि हेंथायै गसर थिसनदोंमोन। बे गसर थिसननायनि उनावनो पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों नंखाय पुलिसनि खसाब गाननानै रां दाबि खालामग्रा अनुपम हाथि बरुवाखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हायो। दुधनৈ कारसख्लापारा मुंनि जायगायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। गोलोम बोथोर सफैनाय लोगो लोगो गोबां सुबुंफोरा दासान्दि दैमायाव दुगैनानै जिउ खहा जानाय खौरांखौ खोनानो मोनबाय थायो। बेनि गेजेरावनो दैमायाव दुगैनानै थांनाय सासे फरायसाया गोमानानै दङमोन। मुङा फुलकेश बसुमतारी आरो बिखौ 10 थाखोनि फरायसामोन होननानै सिनायथि होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि लोगोफोरजों जयै दैमायाव दुगैहैनो थाखाय थांदोंमोन। नाथाय बे दुगैबाय थानाय समावनो हरखाब गोमादोंमोन फुलकेश दैमारिया। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव एसडिआरएफनि हानजाया दैमायाव थांनानै गोबां नागिरहैनायनि गेजेरजों फुलकेश दैमारिनि गोथै देहाखौ दैमानिफ्राय बोखांनो हायो। रायजोआव दासान्दि गरमनि बिबाङा बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। गरमखौ सहायनो हायैनि जाहोनाव कलियाबरनि आमबागान गोजौ फरायसालिनि सा 5 फरायसाफोरा फरायसालियावनो खर' गिदिंनानै गोग्लैदों। जायनि जाहोनाव सा 5 फरायसाफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। क'क्राझारनि कारगावआव 1 कौटि रांनि बाजेटजों एक्सबिएलटि भवनखौ गायसननो थाखाय मैया अन्थाइ खाम्फा गायसनदों सीएम प्रमद बर' बिथाङा। बिथांजों लोगोसेनो बे गायसननाय हाबाफारियाव बारग' इएम मनकुमार ब्रह्म, गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, इएम सेखं बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एक्सबिएलटिनि माखासे सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव मैया अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा। हजाइनि गोबां गुबुन गुबुन ओनसोलफ्राव हेकारनि हेंथायै गोख्रों संदाननायनि गेजेरजों सासे रन्जन नाथ मुंनि सासे सुबुंखौ खानो हायो। तामिलनाडु पुलिसनि क्राइम ब्रान्चआ संदाननायनि गेजेरजों खानो हायो बे रन्जन दास मुंनि सुबुंखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय रन्जन दासआ हेकार खालामनायनि गेजेरजों गुबुन गुबुन एकाउन्टनिफ्राय गोबां सुबुंफोरनिफ्राय रां लुथिदोंमोन। उदालगुरि जिल्ला 37 धोनस्रि ब्लक TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथाङा रायजो राजाफोरनि जेंनानि समाव रायजोफोरजों थाफानानै खामानि मावनायाव रायजोफोरनि गोसोखौ गोजोनग्लायहोनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गांगुमाखा गामिनि सुबुंफोरा थांलाय फैलाय हान्था मेला खालामनो थाखाय गंसे औवानि दालां लुनायाव गावनिफ्राय अनसुंथाइ होनानै औवानि दालां लुनायाव मदद होदों। बिथांनि बेबादि खामानि मावनायखौ नुनानै गामिनि रायजो राजाफ्रा अनसुंथाइखौ मोननानै बिथांखौ साबायखर बावदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव RCC दालां लुनानै
होनो थाखाय सोरखारखौ खावलायदों गामिनि थागिबि सुबुंफोरा। रायजो सोरखारनि मोनसे गेदेर फोसावनाय, जायफोर सुबुंफोरा रेशन कार्ड दं बिथांमोना 3 दाननि माइरंखौ खनसेयैनो मोननो हागोन। फैगौ जुन दानावनो जुन, जुलाइ, आगस्त दाननि माइरंखौ मोनगोन। 5 केजिसिम मोनग्रा सुबुंफोरा खनसेयैनो 15 केजि माइरंखौ खनसेयैनो मोननो हागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।